Hello guys, good morning, good morning, good morning. सिखारलायबाय नै ओमफ्राय मा होनबावनो आजिखालि इउटुब फेसबुक मोनसे माबा सोलिलायबाय नङा होमबा लेटेस्टनो मिस्टार नालिनि एकदम दावराव जागासिनो दङ माने फेसबुक नायबानो वाट्सएप नायबानो इउटुब खुलिबानो माने बिसिनिल' नुयो आरोखि ना बेरेफुंजानि फार्स्टआवनो फेसबुक खुलिलायबाय आङो दावराव नांलायनायखौसो खोनालायबाय बाल्थिङाव हासुग्रानि रायनाय माबानाय बेफोरखौसो खोनायो एन्टारटेनमेन्टनि हिनजाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टआ होलाबायखा मिथिबाय थांनानै बुजागोनबो मिथिबाय आंजों बुद्रुनोबो हागोन हायाथाय मिनिसो ओंखारलायलांला फट' लाजानो बायो जानला मोनला खानानै दोनबानो जायोना आं नोंनि फिसाइजों मिथिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिथिबाय नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिथिबाय मेरला सिख्लाफ्रा फट' लाफायो बेनि फिसाइजोंहाय आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ आंखौ बदनाम खालामनो नागिरखा मिथिबाय मोनगोनबो थांनानै रोखो रोखो मिथिबायना एन्टारटेनमेन्टनि हिनजाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टआ होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुजागोनबो मिथिबाय आंजों आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो आंनि लोगोफ्रा मा सानजोबखो बेखौ हा आंनि गोसोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा आंजोंनो भिडिअ कल सानफ्रोमबो भिडिअ कल रायलायो आंजोंनो फन रायलायबाय थायो आरो आं बेबायदि जानला मोनला आं रावखौबो बेबायदि पस्ट होनानै जानला मोनला बेरायलाबायनो सोरखौबा गोसोनोबो आं हाखाया मिथिबाय जानला मोनला बेबायदि दाहोखा मोनगोनबो थांनानै बेदलाफैगोनबो नोंनि नाम्बार नागिरगासिनो आं नाम्बारखौ मोनाखै आं खिन्थु होनखायो आं सोबाहायजोबगोन आं मिथिबाय बुग्लिहैगोनसो खोथा गैखाया जानला मोनला मानसिखौ बेबायदि बदनाम खालामजाया मिथिबाय खनसे बदनामा थांबानो बेसेबां थाङो जों हिनजावफोरना मिथिबाय हिनजाव मानसि जोङो मिथिबायना गाव गावबागाव हौवाखौ सामलायनानै ला आरो आंजों नोंनि हौवाजों जेबो कानेक्सनबो गैया मिथिबाय आंखौ बदनाम दा खालामखां दा मा होनबावनो उफाय गैया बेहाबो मा फाग्लानि मालायजोंबा फट' लाखो गोबालायनायनि साना हसिया गाज्रि मोजां आं बेखौथ' बुंनो थांला खिन्थु माने जायबाबो मालायजों बेफोरबायदि फट' लायोबा माने एसेबाबो दुखु मोनो आरोना गावनि हिन्जावफ्रा बा जेन'बा जोंबो दुखु मोनो जोंनि हिन्जावा सोरबा बायदिजों माने गोबानानै लायोबा फट'फोर माबाफोर भिडिअफोर बेफोरबायदि गोबानाय नुयोबा बहुत माने नेगेटिभ साननाय फैयो आरोना बेफोरबायदि जेनेबा हिन्जाव थाखानानै मालाय हिन्जावजोंहाय गोबालायनानै फट' लानाय मा लानाय माने भुला बेनावबो दङ भुल गैया नङा बेनावबो दङ आरोना भुला खिन्थु गावबो साननांगौमोन जे बिदि माने फट' लाब्ला मा जायो मा खालामबा मा जायो माने गावबो साननो हाखागौ बेखौ माने सानग्रोनांगौमोन आरोना दा बेवहाय जेबो बुंनो थांला दा माने फेसबुकाव एकदमबारे दावराव जागासिनो दङ बाल्थिङाव हासुग्रानि रायनाय आरो मादै लिलिनि मोसानाय एकदमबारे माबा बुलायनाय माबा माबि ओंखारलागासिनो दङ दा जोंना आदै एन्टारटेनमेन्टआ माने बहुद रायजाहरदोंबो ना बिफाजोंबो माने न'नि मानसिजोंहाय बिफाजों बिदाजों खोनानो मोन्दों माने रायजाहरदों होननानै आं खोनादों आरोना ओमफ्राय बिफानि हरनाय मेसेजखौबो आं नुदों माने रायहरनायनि ओमफ्राय बहुद दुखु मोनदों आरो न'नि मानसिफ्राबो बेफोरबायदि खालामनो नाङा माने बिफानि मान सनमान जाजोब्बाय माबाय होननानै माने बिफाया बेफोरबायदि मेसेज हरदों आरोना आं नुदों जेनेबा बेयो गावनो स्टेटास होदोंमोन ओमफ्राय बेवहाय नुदों आंबो आरो हिन्जावाबो न'आव गैया खोमा दासान्दि माने बहाबा थांदोंबा गावनि न'आव दंहैयो जानो हागौ हिन्जावा दा माने हाबा जाखाबाय जेला खारन संसारखौ नोंसोरसो जागोन नङा होमबा दा भुमिकाया सोर दा बेखौ बाद हो बेयोथ' मालायसो दा मा संसारा नोंसोरसो जादों नोंसोरसो बुजिलायनांगौ हिन्जाव हौवा बेफोरबायदि मालायजों थांनाय मानाय बेफोरखौ माने बांद्राय लेनदेन खालामनाङा आरो मालायजोंहाय बेयो सोर बेथ' मालायसो खारन संसारखौ नोंसोरसो जादों नङा होमबा दा नोंसोरसो बुजिलायनांगौ नोंसोर साननांगौ हिन्जाव हौवा नोंसोर मिलायलायनांगौ दा बेफोरबायदि आरो आंहा बेखौ जेबो बुंनो थाङा दा संसारखौ नोंसोरसो जादों संसार माने नोंसोरसो बुजियो दा मोजाङै मोजां मिलायनानै थाफिनबानो जाबाय बेनो आंनि रिकुवेस्ट आरोना एन्टारटेनमेन्ट आदै दा नोंबो बुजिलायदो आरो मादै लिलियाबो बुजिलायदो दा माने ज' मिलायनानै थायोबा बहुद मोजां मोनो आरोना खारन मानो होनोबा नोंसोरखौ बिराद इन्टारेस्ट मोनो मानसिफ्रा
माने नोंसिनि भिडिअ' नोंसिनि एदावलायनाय नोंसिनि जंखायलायनाय नोंसिनि गाजा गाजा डायलग होनाय बेफोरखौहाय माने जोंनि रायजो राजाफ्रानो बहुद मोजां मोनो माने इन्टारेस्ट मोनो नोंसिनि डायलग नोंसिनि एक्टिं नोंसिनि रायलायनाय नोंसिनि एदावलायनाय दा पाब्लिकफ्रा बहुद मोजां मोनो दा बेफोरबायदि अनलायनायनि गेजेराव बेफोरबायदि हेपि रंजालायनाय एदावलायनायनि गेजेराव दुखुआ हाबसनोबा माने रायजो राजाफ्राबो गाज्रि नुयो गाज्रि मोनो दा आदैयाबो एसे साननानै नाय आरोना जेनेबा नोंनि हिन्जावा सोरबा हौवाजोंहाय बेफोरबायदि फट' लाबायलायनो आखाइ हेबनानै बा आखाइ गोबानानै नोंबोथ' गाज्रि मोनगोन नोंथ' होथारगौमोन नङा होमबा दा माने नोंबो एसे सान जे नोंहा जे हिन्जाव दङ नोंखौ नोंनि हिन्जावा दस्रा हिन्जावजों नुयोब्ला मा सानगोन बुहुद दुखु मोनो नङा होमबा थिग बेबायदिनो नोंनि हिन्जावाबो दस्रा हौवाजों बेफोरबायदि फट' लानाय नुयोब्ला नोंबो दुखु मोनगौमोन अभियासलि नोंबो दुखु मोनगौमोन बेनिखायनो मा नोंबो एसे सानदो आरोना आदै बेनिखायनो मा आंनिफ्राय बेल' रिकुवेस्ट दा नोंसोर सानैजों मिलायनानै थाफिनोबा रायजो राजाफ्राबो बहुद मोजां मोनगोन बहुद गोजोनगोन आरो आंबो गोजोननाय मोनगोन आरो बेनोसै आदै मर्निं नै जोङो दायो मोनसे खामानि मावगासिनो दङ बेरेफुंजानि जोङो 6टानिफ्रायनो दायो खामानि मावगासिनो दं आरोना दा जों थाग्रा जायगाखौहाय जोङो फोसाबदों जोङो माने ज' थायो नालाय बिदा फंबायफोर जों गासिबो बिदा फंबायजोब मालाय नङा दायो जों नै खामानि मावगासिनो दङ नै जोंना फंबायमोनहा ओरैबो मावगासिनो दङ बे फुरा माने बेखौहाय जोङो साफा खालामजोबगोन आरोना दिनै नै ओरैनोथ' साफा जाजोब्बायानो जोङो नै बेहाय मैगं गायगोन माने बे जों थाग्रा जोब नै गासिबो फुरा बेनिफ्राय बैसिम बे जोंनि रुम जोब गासिबो जोङो एखेलगे थायो आरो एखेलगे खामानि मावो जोङो बाहाय जोङो नै हाग्रा बायदिसिनाखौ फुजोबनानै एसे गनजोंहाय एग्लुंबाय नैबे गनजोंहाय एग्लुंजोब्बाय आरोना ओमफ्राय जों बेहाय मा माने जोङो मैगं गायगोन आरोना बाहाय जोङो बानलु माबा माबि गायगोन जोङो बानलु मुला लाइ दुन्दिया टमेट' बायदिसिना गायगोन आरोना देनां गायबा नायदो दायो जोङो साफा खालामग्रोबाय जायगाखौहाय हाग्राखौ साफा फुग्रोजोब्बाय नै ओमफ्राय गनजोंहाय हालेवबाय आरोना एलानि थुग्लिगासिनो दङ जोंना अरायथा फंबाय ओरैनो हरलाय एसे आरो नै जोंना मथिन बसा मोजां मोनदोंना फुङाव सिखारना खामानि मावनानै ए मोजां खोनादोंसो होनलायबावदों जि अलसियाखालै 9टाबासो सिखारो बे मानसिया नै ओमफ्राय दै फुङावनो फोजाजोबनानै खामानि मावहोबाय आंनो सासे खावब्लाब्ला नाहरदों एकदम नै जों हालेवजोब्बाय बाहाय मैगं गायगोन जोङो गोलोमदै गहोनानै गोसोआबो साफा मोनो बिसिबां जायै उन्दुयै थाबाय थाबावनो ओंखायनो एसे होग्लुंजोबनानै खामानि मावहोबाय आङो गोलोमदै गहोनांगौ होननानैहाय माने जोंहाबो मैगं बायनो एसे फैसाया सेभ जायो नङा होमबा जोङो मैगंखौ गायनानै लायोबा मावबानो मोनजाखायो जोङो मावनानै जाग्रानि फिसाखा नालाय जोंहा थानो हाया आरोखि मावाबानो एकदमबारे जों मैगं गायगोन आरोना नैबे जोंनि रुम बेयो नै मोनसेयाव 8,000 रुम मोनसेयाव 8,000 जोब बाहाय मोनबेसे रुम दङ 1 2 3 4 5 6 7टा रुम दङ जों बाहायनो थायो आरोना साफा मोनसेयाव 8,000 एसि टिसि पुरा क्वालिटि दंजोबो खावजोब बेफोरसो मावथि दा बेफोरखौसो आबादारि होनो जिहोजोब होनोसै नामा लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै भिडिअखौ जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बानायनाय जादों आदै मादैमोन गाज्रि मोननो नाङा
आदै नालि मादैमोन आदैमोन गाज्रिमोन नाङा जास्ट माने एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बानायनाय जादों बे भिडिअखौहाय आरो आंहाबो बारा टाइम गैया अफिसाव थांनांसिगौ दुगैनोसै अफिसाव ब्लड थांनोसै टाटा बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन